बिसायख'थिनि फोसावदिङा दिनै जोबथा नैबे जोबथा बुब्लियाव नोंथांखौथ' सोंबावनांगोन माने बावैसो सान सिगाङावल' इउपिपि लागाना बिपिएफआव जइन जादों दा बे साननैसोआव बिपिएफनि जानानै रायजोफोरनि खाथियाव नुजाथिबाय माबायदि मोनखो रायजोफोरजों गिदिंनानै गिबि गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनायखौ हरग्रोनाय जाबाय जोबोद मोजां मोनदों गोसोखौ आं बांसिनानो पानिराम ब्रह्म सारजोंनो दङ हाबजेननायनिफ्रायनो जोबोद मोजाङै आंखौ बरायदों आरो गावजोंनो माबा बे शेड्युलफोरखौ नायै नायै जोङो मिलायलायनानै जोङो फोसावदिंफोराव बाहागो लानो जोबोद मोजाङै स्पेस होदों जोंहाफोर सोलोंलांनांगौ गोबां दङ जिहेतु ओंखायनो दिनै सारजों थाफानो मोननानै आं सारखौबो गोजोननाय बावो आंनि पाब्लिकनिफ्राय रेसपन्सखौ माबायदि मोनदों फैगौ बिसायख'थियाव जे रायजोफोरा दिनै भट होनो थाखाय जोङो सानसेयाव दंसै जोबोद मोजां एक सप्तायानो जाबाय नै सारजों जोबोद मोजां रेसपन्स आरो जिबायदि जोंहा बिटिसि इलेक्सनाव जिबायदि देरहाहोदोंमोन थिग बेबायदिनो बयबो सापर्टआव दङ बिपिएफ पार्टिजों आरो जोङो एकदम मोजाङै मोजां जागोन होननानै मोजां नाम्बाराव जयजुक्त जागोन होननानै देरहासार जागोन होननानै जोङो मिजिंथियो आरो जोंहा बिसास दं जिगुनां सिडली बियाबजों लोगोसे बिटिसिनि मोन 15 बियाबनि रायजो राजाफोरखौ मा खावलायनो सानदों बेखौनो खावलायनो नागिरदों जोंहा मोजां नाम्बाराव जाहाथे जोङो सारखौ देरहासार खालामनानै जोङो दिसपुराव दैथायहरनो हायो जोंहा बेनो मोनसे आशीर्बाद जोङो बियो बयनिफ्रायबो आरो रायजो राजा नोंथांमोननि थाखाय बयबो मोजां खामानि मावनो थाखाय जिहेतु पानिराम ब्रह्म सारा बिपिएफनि बिजाथि दिनै मोजाङै मोजां खामानिथ' मावखागासिनो दंखायोखा बिथाङा अलरेडि इएमखा आरो फैगौ दिनावबो मोजां खामानि मावलांगोन रायजो राजानि थाखाय बा बे ओनसोलनि उन्नयननि थाखाय जोंहा फोथायनायबो दङ आरो पुरा बिसास दङ सारा मोजाङै मोजां बयखौबो हेफाजाब होखायो सारा सहज सरल मानसि जोबोद हेफाजाब होयो बयखौबो मोजाङै मोजां देरहासार जागोन होननानै जोङो आसा दं जोंनि माखासे लाइमोनफोरा बिसायख'थिखौ बांद्राय गोसोआव लानो नागिरा बा जायफोर गोदान लाइमोनफोरा भट होगोन बिथांमोनखौ मा खावलायनो सानगोन भट होनांगौ होननानै बेखौल' आं खावलायनो नागिरो माने मोजां आइडियास फैथों मोजां इनोभेशन्स बिथांमोननिनो दिनै लाइमोनफ्रा ओंखारबोनांगौ नाथाय डन्ट अटेक पार्सनेल अटेक्सआ बहुद जानायखौ जोङो नुनो मोन्दों माबायाव फेसबुक बा ससियेल मिडियायाव बे पार्सनेल एटेक्सखौ खालामनाङा आरो मोजां आइडियासफोरखौ होथों डेभेलपमेन्टनि बागै रायज्लायथों हेल्दी डिस्काशन्स खालामथों बे ससियेल मिडियाखौ पजिटिभलि पजिटिभ स्पेस बायदि बाहायथों आं बेखौनो खावलायो मानो होनबा बिसिनि रोंगौथिया दिनै बहुद खामानि होगोन आरो इयुनाव जोंहा जेनेरेशन्सखौ दैदेनलांनांगौनि खोथा दं गतिके लेट दिस ससियेल प्लेटफर्म जोङो मोजाङै मोजां बयबो पजिटिभलि जाहाथे बाहायथों बयखौबो आं बेखौनो खावलायो आरो थेंक इउ